बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। नोंथांमोना सुद होयो नामा? होयोब्ला सांग्रां जा। सुद होनायखौ बन्द खालाम। सुद होग्रानि हेंथायै गोख्रों हाबा मावदों आसाम पुलिसा। बिसना सिं, न' सिं जेरावखि थाखोमानानै थाया मानो नायगिरनानै हमनाय जागोन। सुदआव रां लानानै जेंनायाव गोग्लैनांदों गोबां रायजोफोरा। सुदनि थाखायनो दिनैसिम गोबांनि नखरा सिलिंखार जालांबाय। बेखौ लानानै आसाम पुलिसा गोख्रों थांखि लादों। सुदनि मुङाव गोरिब सुबुंफोरखौ खायसो खालामोब्ला लोगो लोगोनो थांनांगोन जोबथेसालियाव। बेबायदिनो नगावआव आयेन बेरेखा सुद होनायनि मुङाव गोख्रों नायबिजिरगासिनो दङ। सुद होग्रा गोबाङानो पुलिसखौ गिनानै खारखोमानानै दं होननानैबो मोनथिनो हादों। नगाव रुपहि हाटनि गामि गामि नायबिजिरगासिनो दं आरो जायखिजाया समावनो गोबां जिल्लाफोरावबो नायबिजिरनाया सोलिनो हागौ। बेखायनो गासिबो सांग्रां जानाया मोजां। बिटिसि सरकारनि गोख्रों नाजानायाव क'क्राझारनि पाटगावआव हानि फोरमानलाइ राननानै होदों। हाग्रा मोनथाय आयेन 2006 खौ बिथा खालामनानै बिटिसि सरकारनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि हलथुगाव आरो कसुगाव हा बेंखननि सिङाव गासै सा 7,144 नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। बे हानि फोरमानलाइखौ दिनै 4 मे खालाराव बिटिसि सरकारनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला पाटगाव ओनसोलनि पाटगाव सोरखारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जिरन बसुमतारी, इएम रेवरेवा नार्जिनारि, एमसिएलए राजिब ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनाय आरो रोजा रोजा रायजोफोरनि नुजाथिनायाव राननानै होयो। थांनाय 3 मे खालाराव जानानै थांनाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि बिसायख'थिखौ लानानै क'क्राझार जिल्ला एबसुनि खौरांगिरि मेल, क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज फरायसा गौथुमनि बिसायख'थियाव बायजोनि राजखान्थि हानजाया थोंजोङै बाहागो लानानै फरायसाफोरनि गेजेराव आरजाथावै थासारि सोमजिहोनायखौ लानानै क'क्राझार जिल्ला एबसुआ गोख्रों रावजों सोंखारिदों। जोंनि राव हारिमुआ थांनानै थानांगौब्ला बर' बिजोंनि फरायसालिफोरा थांनानै थानांगोन, बुंदों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीया। बारहुंखाजों न' बांनि अनगायैबो गोबां फरायसालिफोरखौ खहा जानायबो नुनो मोन्दों। बेबायदिनो धेमाजि हालामनि जनायावबो गिलु बालु बारहुंखा बारनायजों जनाय टिपिक गेजेर फरायसालिया थेर बेथेर जादों। बेखौनो जनाय टिपिक गेजेर फरायसालियाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीनि मोनसे हानजाया नायगिदिंहैयो। थासारिखौ नुनानै मनरन्जन बसुमतारीया थाबैनो सावरायनानै बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ होगोनखौ खोथा होयो।